मानगोनां रायजो गिबियावनो खुलुमनाय जासिहरग्रोयो। जोङो दुर्गा फुजाखौ फैगौ 20 खालारनिफ्राय सानबानि हाबाफारि लानानै खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। जोंनि माबाया मा होनो दुर्गा फुजाया देबारजों गासै 14 बोसोर जाबाय। 14 बोसोर नै दा सोलिबाय दङ, बे बोसोराव 14 बोसोराव गोलैबाय। 14 बोसोरनि जों मोनसे मोजांहाय दुर्गा फुजा खुंफुंनो थाखाय थांखि लानाय जादों। जोंनि दुर्गा फुजाया 20 तारिखनिफ्राय जागोन, 20 तारिखनिफ्राय 24 तारिखसिम। गाबोननि दिनाव जोङो जोंनि 4:30 जोङो मेन गेटखौ अपेन खालामनाय जागोन। लोगोसे दुर्गा मन्दिर अपेन खालामनाय जागोन, लोगोसे गेस्ट हाउस अपेन खालामनाय जागोन, लोगोसे मार्केट माबा प्लेस बेखेवनाय जागोन, लोगोसे आरो पेन्डेल बेखेवनायबो जागोन जों गाबोन। रायजो राजाखौ आं बेखौनो खावलायनो सानदोंदि जोंनि दुर्गा फुजायाव गासैबो रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै जोंफोरखौ हेफाजाब होगोन होननानै आं मिजिंथियो आरो। जोंनियाव आरो गाबोन हाबाफारिया जाबाय जोंनिया गाबोन जेबो गैया। 20 तारिखआव 21 तारिखनिफ्राय जोंनियाव मोसानाय कम्पिटिसन डेन्स प्रग्राम दङ। बेनिफ्राय हांख्रायना लाबोनाय आलासिफोर दं जोंहा मोसानो थाखाय, मोसाखावरिफोर। आरो बेयाव जोंहा प्राइज होनाय जादों। गिबि प्राइजआ जादों 5,000, नैथि प्राइजआ जादों 3,000 आरो थामथि प्राइजआ जादों 500 राङै साब्रै मानसियैनो कनसलेसन प्राइज होनाय जागोन आरो। मेथाइ रोजाबनाय सिंगार गैया जोंनियाव, मोसानायफोरल' दं आरो जोंनियाव दा। ओमफ्राय जोंनियाव लोगोसे सिनेमा टिकेट दाननाय श' खालामनाय जागोन आरो। जिहेतु माखासे फुजा मेला खुंनायनि मुङाव गोबां एरियाफोराव जोङो मिथिनो मोनो जिहेतु जौ जुवा बायदिसिनाखौबो लाफानाय जायो। नाथाय नोंथांमोननियाव बेफोरबायदि माबा मोनसे हाबाफारि थागोन नामा? जोंथ' बेयाव जौ जुवानि जोङो माबाखौ जों सानफेराखै आरो। जिहेतु धोरोमनि मुङावबो बिदि खालामनायखौ नुयो माने खायसे कमिटिफोरखौ। जोङो जौ जुवानि थाखाय जों साननायबो जायाखै। जोंखौ माने अफिसनिफ्राय माने डिसि अफिसनिफ्रायबो जोंखौ बुंहरखानाय जादों बेफोरनि माबाखौ होनाय जानाय नङा होननायखाय जों माने बेखौ फुरा टटेलि कमप्लिट बन्द' खालामनाय जादों आरो। माखासे लाइमोनफोरा जिहेतु फुजा मेलायाव फैयोबाथाय सोदोमस्रि गैयै खालामनायखौ नुनो मोनो, बिथांमोननिसिम माबा मोनसे खावलायहरगोन नामा? बिथांमोनखौथ' जों गुरैयै खावलायनाय जायो। बिथांमोना जोंनि फुजायाव फैनानै, जोंनिल' नङा गुबुनफोरनि फुजायावबाबो बेफोरबायदि माबा खालामनाया मोजां जानाय नङा आरो। थारमाने बे मोनसे माने सिटुवेसनखौ गाज्रि मोनसे थासारियाव लांनाय जायो आरो। बेनिखायनो बिथांमोनखौ आं गुरै खावलायो जेन बेफोरबायदि दाजा। फुजायाव फैदो जेला फुजायाव आरामसे मोजाङै नायनानै मोजाङै माबा बेरायनानै थांनायखौ आं गुरै खावलायो आरो। माने गाज्रि माबाखौल' लानो नाङा आरो। जोंनिया लास्ट टाइम माने 24 खालार खालि जोंहा जोंनि मानगोनां हेलेना दैमारि बिनानावखौ जोंनि बे मा होनो फुजानि जा कम्पिटिसन बादायलायनाय बेयाव बिथांखौ जोङो बाहागो लाफैनानै जोंनि मोजां माबा बान्था राननायखौ मोजाङै सालायलांगोन होननानै आं बिथांखौ गुरै हांख्रायनाय जायो आरो। नोंथांमोननि बिनानावा बियो जोंनि जायगानि, जोंनि बरफामु जायगानिनो बियो। मोनसे माबाया जाबाय, आं मोनसे गुरै खावलायनो लुगैदों जे गुबुननिफ्राय फैनानै फुजा थेलियाव जौ जुवा जेनेबा जौ लोंनानै गाज्रि जुदि बेबहार खालामफैयो, गाज्रि जुदि माबा नुफैयोबा बेखौ जोंनि कमिटिया गोख्रोङै पुलिसनि हेफाजाबै जोङो गोख्रोङै थांखि लानाय जागोन आरो बेनि सायाव।